Hello everyone, welcome back to my YouTube channel. लोगोफोर दिनै माने लोखि बिमा मूर्तिखौ बहायगोन आरोना जोंहा दिनै ब्रत थादों ओंखाम जाया दिनै फुंनिफ्रायनो मूर्ति बहायखांबासो जानाय जायो ना मायो दा हराव धनिस्काया बिमाजों हाब्रु गाग्लिबफानानै नै मेंब्रां जाजोब्बाय आथिङाबो आयु छे जिजि नांबाय हाब्रु नांबाय लाला आं नोंखौ लाला बिमाया हनै अबेनि बिलाइ जाग्रा जायो आंना बागानाव सा बिलाइ जाग्रा सा बागानाव बिलाइ गोथां जाग्रा नुखायो नै ओमफ्राय नोंजों फैनानै बिलाइ गोथां जाग्रा नुजाफैदों आङो खालामनांगौ बा न' लिरनांदों दा मोनायाव मुर्ति बहायगोन नालाय न'आवनो जोंहा फुजा होगोन आरो मन्दिराव फैसा दं होननानै बुंनाया माला नोंखौ थगायनानै लाबोखो आंलाय फैसा दं होननानैलाय थगायाखै नोङो बोरबा हामगौ साख्रि नांबाय देखायसोग्रा लासिं सिंनो लासिं सिंनो दे बानायलां नोंखौ आयौ नायलाय ओइ नै अबाव हाब्रु गाग्लिदों नोङो मालाया संबाय मालाया जाबाय नै सिथाबजोब्बाय माथो अनला ओंख्रि बायदि मिगिया लेथ्रा बेथ्रासो नुबाय आं जालाय बेसेबां गोथाव जादों दहाय गुदुं गुदुंसो जानांगौमोन नोङो माराम नांथारदों खुनजो Oh my God! Wow! Meow. 哎呦我的妈！爸！哎，姐姐，阿鲁，阿鲁。मोसालाय मोसा दा जोंना हाम्फेया दायो नै बिमा लोखिनि नामै दिनै प्रसाद बावनो नागिरदों बिबार माला खागासिनो दं दा नै ओमफ्राय दैहुआवबो नै मा माबादोंथाय आंथ' बारा मोजां मिथिला हौवाफ्रा मावना हिन्जावफ्रा मावो बिमा लोखिया सोर फुजिनांगौ बिमा लोखिखौ नैबे लाइजौ दानबाय बिबार माला खादों प्रसादखौ सोर फिदिङो प्रसादखौ हाम्फेया फिदिङो आरो ओमफ्राय नैबे प्रसाद बावगोन नालाय कमला फिथाइ दं खुसेर दं नारिखल आपेल आंगुर जाग्रा बुस्थु थालिर जाबसे जाबनै थालिर दं आपेल दं नासपति दं नारिखलबो नै नारिखल फिथाइबो दिनै जोंना बिमा आइ लोखिया लोगो हाम्फेया फानि भिडिअ मोनसेबो मावाखै बे नालाय जाहांसो मोनथारबाय आं खुसेरखौ मानसिखौनो इसोरनो होनांगौआनो गासो ख्रावलायनाय जानायसो खोनादों आं बेखौ बबेनिफ्राय लाबोखोन नों बेखौ खानानै बुंथ'लासै आङो ओइ नै धनिस्कायाबो थालिर लालायना फैदों साला दैजोंल' गेलेबाय थाग्रा जादों नोङो ना दैजोंल' गेलेबाय थाग्रा जादों आयु धनिस्काया थालिर जादों मालायसो टेस्टि होनला
Hey. Cuman lại. Cuman lại. Lại. Logoper lại. Logoper lại. Icing. Logoper. Logo. Le. Ge. Per. Logoper. Mà đây chui lại. Le. Ge. Per. Logoper. Tasty. Dhaniskaya जाजोब्बाय थालिरखौ गोथाव सा होनलाय है दुगैलै गाहा थांसां मोनैसो माबाया एनायाव मोनबाय सा होनलाय म' इथिंसो सा म' साम' आय' मा लेथ्रा नांबाय ना थालिर जानाया सा म' साम' मा थाइसोम बेलाय नै धनिस्काया नै थ' जोंहा दिनै लोखि फुजानि नामै प्रसाद होनो नागिरदों मन्दिराव नावलाय इथिं धनिस्का ने होनगोन दा हामा Oh my god! Wow! मा खालामदों नोंलाय लोखि फुजायावहा सेंग्राफोर लोगो हमथारनांगौ दे मामि बिबार माला साजायजोब्बाय हाम्फियाबो नै साजायदों गुफुर जाथारदों माथो हाम्फिया बाबा प्रसाद बानायबाय नै फिथाइ सामथाइ दंजोबो बेहाय आपेल आंगुर किसमिस बादाम बुट थालिर गनेश लादु गाइखेर होगोन दा मुसुगुरखौ नों साफा खालाम मोनाखै आहा धनिस्का होनगोन आंनिसो बु मामाखौ बु मामाखौ बु सा होनलाय सा दे धनिस्का पापा आंनि नाङा ना आंनिसो बा जा थांसै होनलाय होनद' मिन्द' रोङाखै मोनालायबाय आरोना 7टायावसो फुजाखौ माने मुर्तिखौ बहायदों नालाय ओमफ्राय जोंहानाथ' माने मन्दिर सिङावनो प्रसाद होखायो नालाय मुर्ति दंखायो जोंहा अलरेडि बिमा लोखि जोंहाबो धनिस्काजों आंजों होनगोन ने होनबानो आयो सानसे ओंखाम जायासै दिनै माने बिमा लोखिखौ दायो फुजा होखांनायनि उनावसो जागोन आरोना दा दसे गथ'फोर मोसानायखौ नायहैनोसै गामियाव एसे फांसन जायो नालाय फिसानो नायहैयाबा नै आइ बिमा लोखिनो बिबार गानहोबाय नै लोखि फुजा नालाय दिनै बिमा लोखिनि ओमफ्राय बेबो बिबार होबाय नै
प्रसाद होदों आरोना दिनै बिमा लोक्षिनि नामै थालिर बावदों बेहाय माबा दं मा होनोमोनलाय बेखौ नारेंखल बायदिसिना होजोबदों आरो प्रसाद बे आलारि बाथि सावबाय ओमफ्राय नै माइ गसाय होनांगौ बिदिनो लाइजौ बिबार होनानै नैबेलाय माइखौ लाना फैबाय दायो जोङो फुजा होग्रोनानै लानोसै ओम होनदो खुलुम खुलुम ओम हरि ओम होन जाबाय फै बैयाव मासेयावबो फै दे उथसान दे गसं इयाव ओम दे उदो खुलुमदो ओम बैयावबो आइ लोक्षिनियाव आइ लोक्षि आइ लोक्षि आइ लोक्षिनाव दे हान्थु खरायदो ओम दे होदो खुलुम जाबाय दे जाबाय होफैदो फोथा थुनसै फोथा हान्थु खेराय दे हान्थु खेराय दे ले हगारथ'लाय हान्थु खेराय दे ओम बाबा बारा बुरजा बुंनाङा दे उथसान दे हायदो जाबाय दे बेखौ दामदो हान्थु खराय दामदो दे जाबाय बै मासेखौ दानदोलाय संख'खौ दे मासेया बेखौ दानदोलाय इखौ आंनि सायाव संख' सुयो दै दामनो रोङा नालाय गाव बिदिनो दामो आरो दे ओम दे मोजां बे लेखा गोरों जानायनि हरि ओम जाबाय दे ओइथिंसो फार्स्ट जासिगोन दे गोबाव खुलुम जाबाय दे बिथिं ओम दे हान्थु खराय हान्थु ओरै दे गोबाव ओम जाबाय दे जाबाय दांदो